हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ दिनैनि बे आंनि भिडिअ बरायनाय थालायबाय दे। ओमफ्राय नै जोङो दिनै मोनसे जायगायाव थांनो नागिरदों, नायलांबाय थादोल', आं नोंथांमोनखौ देखायलांसिगोन। जों न'आव हाबग्रोदों, नै न'आव नेदों आरो बिनानाव आरो आब'नि फिसाजो दङ, बिसोरबो थांगोन। बिराद गोजानाव नङा, खाथियावनो, जोंनि गामि खाथियाव आरो बेयाव थांगोन। नोंथांमोना नायलांबाय थादो। जोंखौलाय मानो नेखो नोंलाय? नोंनावसो नों मने टेडियासो देरसिन नोंनिफ्राय बाबु। ओइ आं खोन्थानोसै नोंथांमोननो, जोङो आमाइनि फिसाजो मोनाव थांनो नागिरदों। माने जोंनि आमाइ असेनि फिसाजो जोंनि बे गामि खाथियावनो हाबा जाफैनाय दं आरोना, बिनि फिसाजोनि बार्थडे दिनै। जों बेयावनो थांनो नागिरदों। जोंनि बाबा आइ सोर सासे थाङो, जायखिया थांसिगोन। ओमफ्राय जों थांसिगोन, ओमफ्राय आब' सानै मोनाबो फैगोन, आब' गुमै मोना। ओमफ्राय दा बिसोरो ओंखारगोन ना ओंखाराखैथाय मिथिया, जायखिया जों थांसिगोन आरो जों ज' थांनोसै। नोंथांमोननो गामिखौ एसे देखायलांसै, नायलांदो नोंथांमोना। बेखिनियाव न' गैया बारा माने गैयानो न'आ। बैयो बै न' नुनाया साब सेन्टार आरोना गामिनि। ओमफ्राय जोङो थांबाय थानो माने एसे माबा माबि खोन्थालांसै आङो। नैबेयो एल पि स्कुल दे बे गामिनि। ओमफ्राय जोंहाबो बे गामिनिसोमोन आरोना, जोंनि आसोल न' गाहाया बे गामियावमोन आरो। ओमफ्राय खिन्थु जों थानायनि सिगाङावनो माने जोंहा दा बे जोंनि न'आ जि जायगायाव दा जि गामियाव, गामियाथ' खाथि खाथियानो, दखान मोनसेखौनो जालायखायो बे गामिजों जोंनि गामिजों। ओमफ्राय नैबे न'आबो जोंनि सासे आयंनि जायो आरोना, जोंनि आब'नि बिदा फंबायनि। ओमफ्राय जोंनि गामियाथ' बेमोन आरोना। ओमफ्राय जोंहा ओमफ्राय जोंनि खाथियाव थानाय सासे आयं दङ, जोंहा बे न'खरनिया बै गामियाव थांदों आरो, जोंहा दा जि गामियाव थायो। ओमफ्राय बेयाव जोंनि आयंमोन दङ। नैबे दालाङाहाय बानायबाय थादों, जाथ'वाखै दाबो। ओमफ्राय आं नैबे दालाङाव गिनानै ओंखारनोसै होनदोंमोन। आं ओंखारसै होनदोंमोन, ओमफ्राय सासेया ओंखारनाङा होननायखाय ओंखारासै। ओमफ्राय आं थेवबो जा मारैबा मोनदों आरोना, बे दालाङाव गोलैसि मोनबाय थादों एकदमबारे। मावजोबो नालाय, बे दैयाबो जि माबा ओरै खुरख्लाबोनाय बायदि जाजोब्बाय। सिगाङाव बिदि नङामोन। खासि बिबार बारलायदों। आं नुवाखैमोन ना, बिसोरसो गोजौनिफ्राय नुहुरबाय नालाय, आगैमोनाबो थांनो बिमा फिसा। Di mana apa itu? Ayo, bebas ya, bebas fumar.
बेयावनो लाखि फैबा केकआथ' फुङाव हाखाजोब्बायना हामदों स्र' जाखाबाय अबाव लायनो थांदों सालथेया गुसेंग्राखौ बायनानै ना ए yang này để bà bố hết xịt ra đây lagi lay jadi kena Didi ni sudah kenang nang lah nang nang Didi kita ओमफ्राय नै जोंथ' दा बिदिनो गथ'फोरजों दसे मस्ति खालामनोसै आब'मोना सफैथ'वाखै सानैबो आब'मोना जों दंथ'यो ओमफ्राय दा साहा लोंबा जालांसै बिनिफ्राय दसे थानोसै ओंखाम जानोसै थांसै जानाय लोंनायखौ मा देखायबाय थानो ओंखायनो आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ लोगो हमसिगोन बाय बिसिनायाव गोलैबाय सासेया लाइ जेम्सखौ बिसिनि जिमि गोथाव मा रासबिरा लाला गिनानै सेजोबो मोननैखौ गथ'फोरा सानैजों नायलायना जाबाय थाबाय हनै सानैजों उनावलाय रासबिरा लाजोबो मोननै लाखायो आब'नो हर मोनसे आब'नोबो दिदिनबो मोनसे नन मोनसे नन बेखौ होजोब्बाय मोनसे दिदिनो गैला गलिबाय दिदिनि मोनसे गैला थांबाय बेखौ नागिरबाय थायो नामा गिदिरफोरा मोजांखौ बासिना लानानै गथ'फोरा बेस्रा मोनजाबाय गिदिरफोरा बिसिग्रोमना सेगुना लाजोबो मा जाखो सानना मा जाखो एबार खोन्थाहैबाय गला नोंसोर आइदै मेथाइ सेना जानाया गला नोंसोर